Gedang saya bola baik gedang gini Singapura terus Singapura sasalah Spainnya Mana garden? For gosip kau dibadi mana bisbar dong nih? Mau jangan kan na? Mama lihat mah apa sih nih? Dibadi dari sana aktris perabiannya, kau langgar tham ilmu lagan jeng. Apa nih ki? Raba, nakaro? Raba na? Kot pernah sih? Sesepane. Ya kita kami. Lodging থাকে না? ভাল। समायना खाने जोंना सिख्लाफोरा बियार खागासिनो नै। जोङो एसे टाइम बारा जाबाय। मा होनो हमना ला डिसेम्बर ना? डिसेम्बरफ्राव मोजां बिबार जागौमोन बियो। डिसेम्बराव फुयो बेखौ फुयोसो। डिसेम्बरबा जानुवारि नै हाबबाय। डिसेम्बराव मोजां बिबार दंमोन बियो। नै जोङो दा बेयावनो लासिगोन। सासे आदिबासिनि न'खर आरोखि ना गोसोबादि लानो थिनो जोंखौहाय। जेबो नङाना। आरो नै एसे खावजोब्बाय नै सालाफ्रा एक्ट्रेसफोरा नै गायजोबसिगोन। Jesus kan? Bustuannya boy bilik bibar ini frustrasi karena. Nona. Kameramen anda apa sih ane ini ya? Oh. Kameramen. Bagaimana doh? Jaba. Ayo jasan. Aktris. Tiran sih dapat praktis kalau tuh kipsi. Hah? उन्दैफोरा फट' लादों नै जि साइज खालै बिराद साइज दं माबायदि मोनदों मोजां मोनदों मोनाखै मोजां मोनदों न'आव थांला ना थांला बेहायनो जानानै थालांसै आं थालांदो आदिबासि माहाजोनबावसो मालाय आराम न'आवहाय मा टाइमाव फैगोन बे बिबार बारनाय टाइमबासो फैबाय थागोन न'आव थाबाय थानोसै आरो मालाय नै मालाय मैगङाबो सिन्था गैयानो मुला जानो ना गरसि जानो ना ना मा जानो हनै लाव दं लावआ जि मोजां फैदों ओमफ्राय बुस्थुआ नै बे फुल खालामनाय थार गोजा पेर गासिबो आं 3 मिनिट खालामग्रोनो इउटुबावनो ओरैनो होनो नङा बिबार खाथियाव लुदैना होनो र' 3 मिनिट जायाखै दाबो सुबि मा हरदैना फै आं सुराद दसे आया आं खानोसो नागिरदों मोना दा खामिल लागोमोन दङ New garden